जेनाव मोनैहायनो स्टार्ट नायलाय इखौ सेख'नायनि सासेयाव ओरैबायदि गोलाव पिस लानानै फैदो बुन्दुक जानो फैगासिनो ओमफ्राय गथ'फोरनि आखलबाथाय येस यो जानलाय बावा इयो जोंहा काजिन सिस्टारनि फिसाजो ओरैबायदि किउट ओमफ्राय खानायाबो जि मोजांथार माबा बायदि नुयोना इखो आलिया भट्टनि फिसाजो इदि नुयो गाइखेरखौ बोरै गागैनो गुदुंथार इयो ओमफ्राय बा इरायता नम्ब्रिसनि फिसाजो लाबायसो इखो होनानै इखो सोलायना लानोसै आङो दहायबाबोलाय होआखैमोन ओमफ्राय दा गिदिरथार नुबाय नालाय आयै मा सिट नायदो इयो साबाय दे हालासो आङो जोङो दा दंफैयो काजिन सिस्टार लाहानि न'आव थिरिमपारायाव सेकेन्ड दे जोबजोब्बाय नालाय ओमफ्राय थांथ'वाखै जोङो इहाबो जाद जाला खारबा गावानो होआखै इखो ओमफ्राय दा गिदिरखौ लाबनायखाय ओमफ्राय उनाव दा इखो नांगौ जाबायना नोङो इयासो नै इखो सोलायना लानोसै दे आङो आगैया मालाय सैतान नङा नों बायदि जाम्बा नामा इबो जोंहा सिस्टारा माबा सबायजों मैयानि बेदर आग्लायबाय जा अमा अनारा ओरैबायदि गिदिर अमा लाबोबाय ओमफ्राय अमा बेदरानो आग्लाय जोबनानै ओमफ्राय उनावहाय जोंहा एसे दायो जानो लाबोबाय ओमफ्राय सबायजों संनो नागिरदों जोंहा सबायजों संसै जानोसै थांनोसै मा खामानि दं मावनोसै ओमफ्राय फेन्सि बाजाराव थांनो नागिरदों दिनैहाय आंना सेन्देल गैया बेग गैया बेगानो आंना खै बोसोर जाखो रानि आंना इ बेगा बाप्रे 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 थांनो नागिरनाया थांनो मोनासै जा फेन्सियाव थांनोसै ओमफ्राय आं मोनसे बुस्थु देखायनो दे नै इसा मालाय दाउ मैनाहा दङ दाउ मैना इसा ओमफ्राय फुङावनो गुड मर्निं आइ लाभ इउ कि खबर कि करि आसा इदि होनलायो ओमफ्राय फेन होनानै दोनलायो नालाय माने एडजास्ट जायाना बाराव थाबाय थायो ना इसोरो ओंखायनोथ' फेन होनानै दोनो ओमफ्राय इसोरनोलाय मानो होआ ओमफ्राय इसोर नै बा इसोरनि जाग्रा आदारा नै माबा बुंदोलै नोङो इलाना खस जाबाथाय नोंखौल' नुगोन इखौ माबाना दाउआ इल' फकासै ओइ दाउ फैना ओमफ्राय इखौबा मा होनो बाथु स्टेल आरोना याथ' फिसा येल' कालारनिबो दंलाय येल' कालारनिखौ दहाय आं नुवाखै हाबसोना थाजोब्बाय येल' कालारनिया इहाय हाबजोबना थायो इसोर ओइ दङ माबायावबो दङ येल' कालारनि हाबना थायो गस्ले चिरिया नों नुवाखै येल' कालारनिबो दङ येल' कालारनि मानो हाबसोना थाबाय माबादो खोमा बिदै दैदो खोमा बेहाय दङ ओमफ्राय इथिंजाय लकेल दाउनि पासता बाहाय सिलारि लारि थादो खेवना होदो बालाय इखो ओइ आंहा ओंखारखानाय गावसासो ओंखाराखैहाय नों आबा नों खोन्थालाय सोरखौ मोजां नुदों ओमफ्राय मादैखौलाय फुदुंखांबाय नोङो भिडिअ बानायनायखौनो आंहा ओमफ्राय जों अबाव थांनो नागिरदों खोन्थालाय थाइगेर नायनो थाङा दिनै आबा माबा नायनोसो थांगोन पार्कआव मोजां खालामनो आइदै दा थांनो नागिरदों जों पार्कआव थांनो नागिरदों जोङो ओंखारबाय ओमफ्राय आं बिराद मोजां मोनो इसा दैखरानो ओमफ्राय इखिनिखौ भारा होजोबो इसा दखान दङ इहाय लामानि मोखाङावनो आमबारियाव थायो ओरैजायबो न' ओमफ्राय जि गोजौ थाइजौ दंफां ओमफ्राय रेडि जागासिनो नै बिथिंजाय नंगौ आंनि लोगोना सिख्ला नायो गोसोयोना नंगौ है गालांनोसै इसा बिमाखौ थांसै जोङो मानो नांगौ इसा बिमाखौलाय नोंलाय ए इ हारसिं गाबगोन ओंखायनोथ' ए ओमफ्राय ए ओंखायनोथ' लांफाथारनांगौ इखौ ए माबायगोन नोंलाय चकलेट दे चकलेटल' ना अके चकलेटल' दै इनि बारा बिनो मोना हले सानि गारिजों थांगोन
Maria. Thằng xin là thôi. này khai lại sẽ जोङो सिङाव ओमफ्राय दा ओंखारबोबाय ओरैजायनिफ्राय ओमफ्राय दा थांनोसै पार्कआव ओमफ्राय फेन्सियाव एसे हाबैगोन बेग बायनो नागिरदों ओमफ्राय सेन्देल गैया जानानै दङ सेन्देल बायनानै बेग बायनानै ओमफ्राय थांनो जाबाय मा नुबावनोसैहाय ओमफ्राय ट्रेना दा बन्द जाबायनो ओरैनो गाखोदेयाबा ओइ ओइ हे माबा नाङा सानाङा इदिन जाथारियो सेन्ट्रेल जेल मोनियो ओमफ्राय इखो माबा खालामनानै गाखोना होदो बानायना होदो फै इफोराव गाखोनो हायो नैहाय फैहाय ओरैजाय ओमफ्राय नै ओइ नैहाय फै फै गथ'फोरनि दे दे गाखोलां ओमफ्राय इखिजाय गहबबो दे जि हेपि दे एखि ओंखारबो दे बा एखिजाय दे ओंखारबो इखि नैखि गुदुंखि ओंखारबो दे गिनाङा गोजौखि थांनाङा नैहायनो ओंखार इखि ओंखारबो ओरैजाय दे बा ओंखारलां दे ओंखार गोलैया फिस्लाया ओरैजाय ओंखारलां इखिजाय है जायालै नों ओइ नै आब'मोना ओंखारलाङो नै एलाय ओंखारलांदों आब'मोना नै ओमफ्राय इखिजाय ओंखारहैगोन एलाय इखि हाबलाङा इखि हो हाबजायैहाय जोंखौ हाबनो बन हाबग्राया इखिजाय खिरखिफोराव गाखोनो हाया खिरखिफोराव गाखोनाय बैसो जोंना दा नायलाय जाम्बा नोंनियाबाथाय जाया इदि आरो इखि गाखोनानै इखि ओंखारबोयो इनिया माबा उल्थासो दे फै फै ओंखार इखि दे गो बरिया दे आरोबाव ओइज बा जि दुगा जादो बरिया दे साफायदो आङो इखिजायबो साफायलायनांगोनहाय दे बरिया बा एबार इखि थांलायगोन आरो ओइ दे फै नै इखि फै जाय दे आरोबाव ओइखि ओंखारबोनो ना बा ओइ दे तुमि इफाले दि मा इफाले दि आहा इफाले दि तो इफाले नङा इफाले तो उल्टिरि जुवा दे थां दे जुवा दे थां नों थां ओइ दादाकसा दे जुवा এই সাধু দাদারাই কইছে না দে जुवा না যা যাওতে मा गेलेनो नोंलाय गिदिरफोरनि मिना बाजाराव थांनांगौ फैनाङाहाय मिना बाजारा गिदिरफोरनि गैया नामा मिना बाजारावसो रानि नोंनिया एकलेनाव बोरै बाबु बर' ओइनि हाल्ला लांबाला इहायनो इखौल' रोंगो हायो हा ओइ थुलायदो इनै आइस ओइ ये बापरे wah gelikan nangla fide sampai deh pak sampai wah fide ompray nih kisah nih ibu dong bau nah gutupra
Ini. Itu sama yang ada apa sih? Oke. Aja itu tuh kan kan dia. Ini oh ini wanita lagi lero. Ini saya kira sudah lagi rumah. Benar, benar ini bisa lagi. खोमसि जाबाय नुला जेबो नै मोजां गिटार ओरैजाय फट' स्टेसन बिथिंजाय नायलाय ट्रेनाव गाखोनो ट्रेनानो सलायाखैनो दिनै सलायगोन होनबानो जायो नामा ट्रेन गाखोया बायगोन अबाव बायनो मोननांगौ एसेबो दाम गोसानिखौ बायोनो ट्रेनखौ लानाबा फिसालाया माखौनो बायगोन थ' ओरै फै ओरै इनैहाय ओरैजाय गाखोफै मा बुंनो गथ'नि ओके गाजेन बारा ओरैबायदि गोलोमजोब्बाय मानसिया ओमफ्राय खारबा जायखिजाया दङथ' आरो टस माबायावबो नेहुरि पार्कआवबो मोजां फिसाला मोनदोंलै मालाय बेग लानानै गानना फैबाय Dila mami ni bekla. Isu habno apa? Habno ano kau tina dende. Bega lana pide. Bega lapa? Bega lapa? Saran maben padan lainnya parkane sesakan ro. Pai thai bondo jasigan. Pide sampai. Ebar zobai afteuna bondo जायोनो यो थांसिगोन जोङो फेन्सियाव बेगा लांनो थाव फैबाय दा ओमफ्राय भिडिअखौनो फोजोबनो हायासै फेन्सि बाजाराव मोनसेबो भिडिअ लानो हायासै आरो सानैनि दुस्थ'नि थाखाय ओमफ्राय फैनानै नायदो ओमफ्राय इखौ बायनानै लाबबाय सानैजों ओरैबायदि दुस्थ' बापरे मारै दामखौ मारै दाम मिलाय ओरैनो होननाय बायदि मोनदों खोमा किडनियाव स्टन जानाय होननाय किडनियाव स्टन जायो मा मोनला खौलै लाइम सदा लोंनानै फैदोंमोन लोंनाय बायदि मोनदों ना